Bukungbara bangsa जों जतनो थांचा जों जतनो एक सिनि थाने मौसम काइपेन देबरमा जमतिया खले बिबाद तांगि आबखै बुल जों बंसा जों थांचा जों बुकुंबारा दफा जों तिब्रासानि तिब्रासा जों कबरक सानाय जों बंसा जों थांचा जि जों और कोनो जातिनो ते बेदाबे तांगि जातिनो ते बेदाबे गेचे जों जत थांचा जों न खुंजानि बर जों बुमा काइसे बुबा काइसेनि बसासे ओ दिस्तिनो रिविसे ओ दिस्तिनो त्रिसि जों नाहारि मासलिनाय तामगै हिंकाय लेखा पढ़ा एमन एक जिनिस आनी गुरुदेव शांतिकाली 97, 98, 99 रहो त्रिपुरा राज्य वो चिंबाई जों चिंगी बंश पथालायनानै थागलाया साननै मानै बाथ्राम जों गोबांमा बरफ तमाखा बलं बरनि दाराय जों धर्मनो तुइ बिबाद खालायजाका जातिनो तुइ बिबाद खालायजाका बोथारजाका सुलजाका हिसांनि माइसे हर थुमानि फुंगायखे रानदा रानदिनखा जों अबजोंखै सातबजाका जोंनो सातबनाय बुङो जों उग्रपन्थिया जोंनो उग्रपन्थि सोनामका जोंनो उग्रपन्थि सोनामजाका जोंनो बोथारलायखे अनेक किछु खलायखे अफरनो आंनि गुरुदेव शांतिकाली कक्थायचा सालामा दङ हे बंसर नों यागि सिलाय तारमदि सिलायले गुलि पाइता खाके लाफंसे जाहांगिया नों यागो कलम सिरमदि निने कलमनि सिखा बायले निने त्रिपुरा राज्यना निने कलमनि फेजे दाससे गुरि रिति खलाय तुइ माननाय नों सिलाय माथाम फैयै नों त्रिपुरानो कोनो जेनो जयसेलेया बुकोस बरम बथाका ओस बरक शेष खालाका बंसबाय बंसनो बथाका जातिनि बागै नै नों त्रिपुराहानि बागै नै बलंगो नखरका जातिनि बथानि बंसनो बथानि नों त्रिपुराहानो सबाबाय दंना बागै नों त्रिपुरा राज्य नायखाबा प्रश्न फायो गोबांमा धर्म खायने रनो बांहुनो ताम हिंगा अहिंसे परम धर्म वेद बाइबेल कुरान गीता जत जागा सै गलांगो अहिंसे परम धर्म ओके बहिंसा खायने चिनि सनातन धर्मनो नायनाय बथारकाबा खयनि बिश्व देवन मानो बथारका सिद्धादना खायतंनाय भूपेश देवन कामलका देवनो बथारका गुरुदेव शांतिकालीनो बथारका आं तामरो साना थाका आंनो हिंसा होजागानो ख्रिस्टान चिनि हिंदुनि सनातन धर्म खायने दना नायनाय बथारका किन्तु ख्रिस्टाननि फादार कयजन बथा जाखाना हिंसा खायने खियाबु खरं बुसुं बथा जाका ख्रिस्टान फादार बथा जागिया जों आरोनो सिनायनादि चिनि बंश चिनि धर्मनि हिंसा खायनाय जोंनो नासिनाय जोंनो बथारनाय साबो आं बुखुबाय फनानै साना नाया नरो नाहारि नायदि साबो बथार आनी त्रिपुरा में 25 शांतिकाली आश्रम मुखा आश्रम में 1200 जन पर्यंत चढ़ाई पड़ी जाओ गुमा बुफा करे अनाथ जे करे गुमा बुफा पड़ी मैया गुमा बुफा करे आमती चढ़ाई आं खुशी रोफाइदी आनो आं पालंनाय जाओ आनी आश्रम में सिंधुनी मैया गई गुजरात रहोका हरिद्वार रहोका काशी बनारस में रहोका कुएल फाइनल जगह पर परेले रहले किनि खायो 2014 बम्बे थांगा धर्म सभाव आं आंनि त्रिपुराबासिनि बागै आं सानगो 1949 ख्रिस्टाब्द जुदि त्रिपुरा राज्य भारत संयुक्त राज्य होखाय आं आरो बम्बे बासन गबो आंनि त्रिपुरा राज्य जुदि भारत संयुक्त राज्य होखाय आनी भारत में राष्ट्रीय भाषा जुदी हिंदी हिकाय आनी त्रिपुरा राज्य में तंग हिंदी स्कूल हॉस्टल करी ना बने पड़े से भारत सरकार फाइनाली पड़े त्रिपुरा राज्य वो 22टा एकलव्य स्कूल हॉस्टल रहो आहिनी सफैया
भारतवर्ष थांना आंनि जातिनि बागै बंशनि बागै त्रिपुरा हानि बागै चिरिगि सानैयो आं आंनि व्यक्तिगतनि बागै सानैया उत्तर प्रदेशनि मुख्यमंत्रीना बरकातल सिले महमूद तुइखाइपुरु दिल्ली पर्यन्त लाना कलाइका योगी आदित्यनाथ उत्तर प्रदेशनि कैब कारिया आरो कोनो बनो परमिशन दिया थांगै दिल्ली हयतो वाइसने लकनु थांगै बबे मालै बना त्रिपुरा तुइ फुनु पाइजानि त्रिपुरा राज्य बन्ना नायनि कर्तव्य दंगो आनि त्रिपुरा बासिनि बन्ना नायनि कर्तव्य दंगो निनि उत्तर प्रदेश आइनानि त्रिपुरानो सानानानै आं नायो आंनि बागै बंसनो शिक्षा चिनि मा बाबा जोंनो जागा जोंनो रि गलांगानो नब दालां तां खालांगानो शिक्षक हाबे मानि खक्तलां मानो हर नाङै खामै थां मानो निनि सम्पत्ति बैसानि नाय मानो किन्तु शिक्षा जे गियान माननानै अबले हर नाङै खामनाया बयबो खबै थालांनाया बयबो निनाबो थालांनाया शिक्षामसो जरते अमृत दन अमृत सम्पद ओ शिक्षानि बागैनो जों दिनै अरंग महागुरु सेवा आश्रम हयते जे स्कुल इंग्लिश मीडियम चालक माने शुद्ध महागुरु ने सिमे जों दायनो नायता दंदि जोंनि बंश दफाजों जतन थांजाखाय एक खायै अबनताय गोसोंखाय तायबो कतन कुचु खालाय जों थालांना मानो जोंनो शिक्षानो तै व्यवसाय खालाय फैया इंग्लिश मीडियम होनै जोंनो परिदिमा लामा कसा थांगै ताम खालायखा चालक मालिया रां गोबां नांगौ बुसाबोतनो खरसनि मालिया अते परिबो खासाय थंखा ताम खायजेनेबो सोलायसिने तांनिबो साय मालिया ड्राग्स मोनै बुनि नगै सिखो खाबु बुनि राबार खक्तरबो बुजागै तकजागै सेस नायजि बंसरक आं मिथा बंसाया नों नाहानि जे चिनि बंस बुंदि दं थागौ चिनि बंस बुंदि दं इंग्लिश हामजागौ होनै इंग्लिश परिदिनानि बसानो होनै निज धर्म परित्याग खालायो निज धर्म खिबुबोय बुनि धर्मनो यागतै बसा इंग्लिश परिदिना नांगिया चिनि निज धर्मनि बिसिङाव दंनि चिनि बसानो फोरोंदै मानो इंग्लिश परिदि मानो कोसुक कपलाय किसिम खालाय चिंताय जुक खालाय मानो आं दिनै इंग्लिश मीडियम परिबोदा भारतनि राष्ट्रपति प्राइज मानगा आं दिनै इंग्लिश मीडियम खालिगिदा आं दिनै भारतनि राष्ट्रपतिनि प्राइज मानगा आं इंग्लिश में पढ़ना नहीं है आनी जाति धर्म नरे आं तेजी आनी जाति ने सिनिदी आनी वंश ने लगे तेजी वंश ने सिनिदी वंश ने लामा कहम फुनदी वंश ने बागै लामा कहम तैयारी खाइदी तार परे नंगो माने एकदिन पदसिदी नंगो तिने राष्ट्रपति प्राइज मानना वंश ने कुंदिना लामा हम यता फुनदी धर्म खाइके धर्म न नासिदे धर्म खाइयो होने मालासिनि कान्ना बेजों धर्म निया धर्म ने वेद दंगो वेदांत दंगो नियम दंगो बिनिबो कायसे केर कथार कुबु दंगो बिनिबो कायसे सिनेमा दंगो जों धर्म न लामावनो वंशनो जातिनो निज धर्म निजनि संस्कृति कालचारनो फोरोंनानै जोंनि वंशनो जों जागतैदि फुरिदैदि फुनुकदि लामा गाहाम अहंकार खाके बद पतनखा धर्म तै अहंकार बतांदे शिक्षा न तै अहंकार तांदे अहंकार राबने खय बिसे अहंकार खाय चाया हानिया गियान होने नों सोलायनोबो नों गियान बिनि सिगाङावनो नों अहंकार तांदे सोलायनो थाखायबो गियान दङ जों मनुष्यनि थाने सोलोंनानै दंगोनो दंगो सोयनि थानोबो जों सोलोंना दंगो सोयना दंब्लाम थुं दंगोनि लाथिनि दहदे बंबै खारि थांगो तबनि नक दगलामोन नक थांगोनि बफायनो लगै दंफायो बबिनि दायित्वनो कोनि देना अनलांगोन खाया साधना खायनानै ब गिस्ति खायजामाबो जोंबो आराम थानो मासरां थानोबो जों सोलोंना दंगो आ मासरांगा बुफां बेदको बाय दंगो जखन तैया सुग्रिनो बुखौबो आ मासा नाफायो बिनि साधना आं दिनै आरामै जानाय माया साबदोंखौ बारन दंनाय शिक्षानि जाति धर्म
एवं निजिनि साधना ओ मासाव लांना थानायखौ जों सोलोंना दं जों साननो थाखाय मिसुलुम चुकवानसे जों गियान गोरै मिसुलुम नायनायदि आसिम फथबो गोबां मा दङ बर' खायसे वारि थैलायनाय मिसुलुम खायसे वाखानि थैदा थैलायनायदि किन्तु वादै फायनायनि हिंगाखौ नक सेगरावो जों वादै फायनाय साइमिया मिसुलुम बथब सेखायजे साइमानो वादै फायनाय गासैबो मिसुलुम बथबसो जोंनि थाइबिं थानोबो गियान दङ जों जतनै थानो सोलोंनानै दङ सोलोंनानै सुदु nin kaisana thini nin saijong ahu kaching tangdi jong jotoni thanini shikha khaiyani tongo gyan choto boro jotoni thanini saman nung ya tai kesaring korongni shesh kore prithibi oboni bagoi somoibo thangka angotoi so amorpore phir thanani lama kesal ang bisi somoinaya bongsona amabone kok kesana nayo joto जोंनो जाति भेदाभेद तांदि धर्म भेदाभेद ताखैनि जों जतनो त्रिपुरा सबसा जों त्रिपुराबासी जों जतनो एक जों थांजांगै अरनि स्कुल मथाय मन्दिर जाते तेबो कुसु कुसुम कपलाय थानानि मत बरनो तेबो जों तेबो कायसा पिसालायै बंशनो बाहायके शिक्षा खालायनानै जातिनो बाहायके शिक्षानि प्रभाव दिनानै जातिनि बागै निसिनि खत्रिय जिनि हिंदू सनातन धर्म जों बाहायके रमायथलांनानै जोंनि सांस्कृतिक कालचारेल इतिहासखौ जों बाहायके रमायथलांनानै अबनि दिगि दृष्टिनि उइयाव जों जतनो थांजाय एकंगै जों अ स्कुलाव बताइखौ कुसुक कपलाय कसं खालायथलांनानै बागै अ आहाबनार गैनो आं बिसि कक सालिया जत चिनि बंशनानो आं आनि शान्तिकाले आश्रम থেকে हामबाय जादों आरो खबरनो पाइखा जय गुरुदेव शान्तिकाले ओम